To guys, जों इखो RPM मारिगोन नै बिथाङा दा RPM मारिना ड्रग्सनि To guys, आं खासे मानसिखौ बर' बुंनाय होननायदो बिसिनो दोनखाले बिजोन गामिनि हामी पनि दिन्छौँ हामीहरूको गाउँकै हो छेउको बढिया सब्सक्राइब गरिदिनु अनि बेल आइकन पनि दिनु ओइ मा 1 2 3 go guys, जों इखो RPM मारिगोन नै बिथाङा दा RPM मारिना ड्रग्सनि यार कोई RPM मार पागल गाड़ी लेना दिल्ली आओ सुबह वेलकम बस मिस्टर ऑल्सन आप सबको फिर से वेलकम करता हूँ मेरे न्यू ब्लॉग में नाला मठा देंबा बारना नाइट जो फ्लिप पार्कोर खामनां नायदो बिथाङा तामोन बरा बारिबो देखलांसो थोदो होमबा guys मोटो का सब कर बाय दा थांबायदो पूरा मोटो ब्लॉग सो हागोन दिनै मोटो ब्लॉग ओरैबायदि मोटो ब्लॉग जानाय नङा खिन्थु ओरै नांगोन ना थै नाला मठा guys ओइ म्यूजिक गान ले go ले उड़ते फिरे बसने लगन में आज मैं आता To guys, नोंथांमोना आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों अननाय होदो नोंसोरनि अननायखौ मोननानै आं दिनै आंनि गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों इयुनावबो बिदिनो नोंथांमोननिफ्राय अरायबो अननायखौ मोनगोन होननानै आं हास्थायबाय To guys, आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबाय थौदो होमबा भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो नामा बारनाय जायगायाव सफैबाय जोङो प्लेसआ बरा जाना दङ नैथिंनो बारबाय थाग्राया जायगायैनो दा होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो बारनायखौ To guys, इनि थाखायनो भिडिअ नायाखैमोन माने एसे लोमजाना दंमोनलै सप्तानैसो जाबाय लोमजानाया आरो एग्जाम सोलिबाय थादोंना बेनिखायनो भिडिअ नायाखै थेवबो दिनै नोंसोर सिगाङाव भिडिअ लाना फैथारबाय पार्कर भिडिअ जागोन दिनै ओरैबाबो आं सिगां पार्कर भिडिअ सोखायोमोन बेनि उनावसो सानैसो उननिफ्रायनो ब्लग खालामनायखौ स्टार्ट खालामदो होमबा नायलांबाय था To guys, आं खासे मानसिखौ बर' बुंनाय होननायदो बिसिनो दोनखाले बिजोन गामिनि बर' बुं देलाय खेसेलाय से आंनि चेनेलखौ सार्च खालामनो सोर खालामाखै देलाय बुंलाय देलाय सोर सार्च खालामाखै मामोन मिस्टार लालनि चेनेलखौ बाहाय सब्सक्राइब खालामना हो 1 2 3 जाबाय ओइ मा बया खमा जाखादो फाइन जाबाय दोथ' जायाखै थ्रि टु वान स्टार्ट agak bisa deh kale muda Nepali baka oh Mr. Lal ni channel ke buru Nepali dia oh dia mulai Mr. Lal को channel subscribe गरिदिनु सबैले राम्रो भिडियो दिन्छ यिनीहरुले हामी पनि दिन्छौँ हामीहरुको गाउँकै हो छेउको बढिया सब्सक्राइब गरिदिनु अनि बेल आइकन पनि दिनु सबै कमेन्ट गरिदिनु सपोर्ट खालामनु गासिखौबो सपोर्ट गर्नु सबैले नेपाली मान्छे सपोर्ट खालामनु नेपाली भाइ दाजुहरुले भेटे पनि सब्सक्राइब गरिदिनु राम्रोसी बढिया जाकिर बढिया डराइल्या जाकिर मोजां द्राय लाब्रा उठि नोङो मोजां लानांगौ दे बुं मा होननांगोन दे नोंसो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नङा आंनि चेनेल मिस्टार लालनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नेपाली नेपाली भाखाव दे सोच्नु पर्छ है दाजु हैन भन्नु त पर्छ राम्रोसी दिले जायखिया नोंनि नेपाली भाखौ बुखिबो था मिस्टर लाल को चैनल जो छ नि
त्यो सब्सक्राइब गरिदिनु सबैले Budak kali budak. Thank you. Wih. Nah. Cabai. Bah, ini bagi. Guys, nोंथांमोना भिडिअखौ बोरै नांदों कमेन्टआव एसे फोरमायहरदो दिनै भिडिअआव दोनथ'बाय नोंथाङा सोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लादो गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय रेगुलार ब्लग फैबाय थासिगोन एबारनिफ्राय थ' टाटा